जोङो साखाफारा हिसाबै जोङो दासिम फ्राय 90% कमप्लिट जानाय बायदि जों नुनो मोनदों। जों बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जों बेखौ गासिबो मोजाङैनो दिहुनना होजोबनो हागोन गासिबो माबानि साब कमिटिनो। जोंनि गासिबो साब कमिटिया जिखिनि खामानि मावनांगौ हाबा मावनांगौ बेखौ पेन्डेलखौनो बुं एजुकेसन बेखौनो बुं भलन्टियारखौनो बुं कालचारखौ जेसेबां साब कमिटि दं सुबिदाखौनो बुं गासिबो जाय फाराफारि मावलायगासिनो दङ फ्राय खामानिफ्रानो 90% माने जाफुंबाय होननानै जों बुंनो हायो। जों मिजिं थिदों जों बे जेनाखि बर' थुनलाइ आफादनि 65 एनुवेल कनफारेन्स बेखौ जों मोजां भाबै खुंनो हागोन। बिजनिनि रायजो राजाफ्रा बयबो ज'यैनो खुनु राजनैतिक फारागथि लायालासेनो बयबो ज'यै मावलायो। बेवहाय माने BPF दं, EPPL दं, कंग्रेसनिबो दं, BJPनिबो दं, गासिबो जेसेबां माने भारताव माने दल दङ, राजखान्थियारि दल दङ, गासिबो जोङो ज'यैनो मावलायो। बेहाय बिजनिनि जानाखि माने जारिमिन बे जारिमिनखौ बुङो जे जोंहा माने जिखि माने समस्या फैया माने बे समस्यायाव जोङो जाय जेरावखि थाया मानो बयबो ज' जों मावलायनाय बे माबाया जोंहा गोदोनिफ्रायनो दंखायो आरो बेखौनो जों दिनै फोरमान खालामनानै दिन्थिनो हादों जे बे 65 एनुवेल कनफारेन्सआ जागोन बेहाय बिजनि बरलागाव टेम्पारारि फोथाराव बायबो जों नुदों बयबो ज'यैनो एखेलेखेनि जों खौसेनि गेजेरजों हाबा मावनायखौ जों नुनो मोनदों आरो बे खौसेथिखौ जाहाथे जों अरायबो जों मोजाङै लाखिनायखौ जों मिजिंथियो बर' थुनलाइ आफादनि बे 65 एनुवेल कनफारेन्सआव जि जाफैगोन बेवहाय डेलिगेट सेसनाव थिग मथे जों बर'नि राव थुनलाइ आरो हारिमु जौगाथायनि थाखाय बिथांमोना मोजां डिसिसन लागोन आरो खौसेथिनि गेजेरजों आवगायलांगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो जों आसा खालामो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे बेवहाय खुनु धरननि माबा लायालासिनो जाहाथे खुब मोजां भाबैनो जानाखि गोदान बडि दालायगोन बा बेहाय माखासे जोंनि समस्यानि सायाव जि राव थुनलाइ हारिमुनि समस्यानि सायाव जिफोर डिसिसन लागोन बे डिसिसना माने थान्दैफोरा खोब मोजां डिसिसनखौ लागोन बेखौ जों मिजिंथिदों आलासि फै जोङो माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों आरो बेहायनो जोङो आसाम एसेम्ब्लिनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि लेङाइ बुंथिगिरि बिथां डक्टर नरुल ममिन बिदिनो जोङो BTCनि माने बुंथिगिरि लेङाइ बुंथिगिरि लोगोसे BTCनि चिफ माबा हाग्रामा महिला बिथां प्रमद बर' बिथाङाबो आगोलनि सिबाव फैगोन आरो जों बेहाय साफ्रोमखौबो जोङो लेंहरदों आरो लोगोसे जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार इउनिभारसिटिनि जाय माने गोराय माबाफोर दं भाइस चेन्सेलर दं बिथांमोनखौ जों लेंहरदों आरो लोगोसे जोंहा माने हिन्दु साहित्य परिषदनि जायनाखि आफादगिरि बिथां प्रफेसर रमेश भरत दास लोगोसे प्रफेसर डक्टर मीनाक्षी दिल्लीनिफ्राय बिथांमोनाबो फैगोन आरो बेहाय जों मिजिंथिदों बांलादेशनिखौ फैनो हायो जों बुंनो हाया नेपालखौ लाफानानै वेस्ट बेंगलखौ लानानै जोंहा सा सानजानि जेसेबां माने रायजोफोर दं बे रायजोनिफ्राय जोंनावहाय इनक्लुडिं त्रिपुरा बेहाय जोंहा माने थान्दैफोर फैगोन आरो बे थान्दै बिथांमोना गाव गावनि समस्याफोरनि सायाव निस्सय मोजां खोथाखौ बुंफैगोन माने वेस्ट बेंगलाव बर' मिडियामनि खेथ्रआव नेपालाव बर' मिडियामनि खेथ्रआव बा त्रिपुरायाव बर' मिडियामनि खेथ्रआव बिथांमोना मा रोखोम समस्या सम्मुखीन जादों बेखौ निस्सय बिथांमोना फोरमायनानै बेखौ बोरै समाधान खालामनांगौ बेखौ बे डेलिगेट सेसनाव सिटिंआव डिसिसनखौ लागोन सिद्धान्त लागोन बेखौ जों आसा खालामदों दिन्थिफुंसालिया जोंहा डेलिगेट हिसाबै माने फ्राय 2500 डेलिगेट्स फैगोन बानजाय आफाद भलन्टियार कालचारेल गासिबो लाफानानै फ्राय 5000 जोंहा माने बेहाय थागोन बेजों लोगोसे जोंनि रायजो राजा बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैगोन आरो फैनायनि गेजेरजों बाहाय माने फ्राय दैलि नङाब्लाबो 50 निफ्राय 2 लाख सुबुंफ्राय जमा जागोन बेखौ जों मिजिंथिदों बे जथुम्माखौ खुंनो थाखाय जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो जोंनो थोजासे राङारि अनसुंथाइ हरदों बेनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावनांगोन जोंनि बानजाय आफादनि जाय मावफुं माने मावफुं आफादगिरि बिथां बिराज बरगयारिखौबो जों साबायखर बावनांगौ बिथांमोननि अनसायनायाव जोङो बे कनफारेन्सखौ जों मोजाङै खुंनो हादों लोगोसे जोंनि जायफोर MLAफोर दङ MPफोर दं बिथांमोनाबो नुजाफैदों मन्त्रि उपेन्द्र ब्रह्म दिनै फैदों MP जयन्त बसुमतारियाबो फैदों लोगोसे माने MLAफ्राबो जोंखौ थोजासे हायाब्लाबो माने गावसोर जिखिनि हरनो हायो बे अनसुंथाइखौ जोंनाव हरदों EMफ्राबो हरदों बेनि थाखाय जों साफ्रोमखौबो जों थुलुंगा होनांगोन MCLफ्राबो हरदों बेखायनो जोङो फोरोंगिरि जायफोर दङ माने फोरोंगिरिखौ बुंनो हाबा BTC ओनसोलनि जेसेबां फोरोंगिरिफोर दं माने बिथांमोना एसेबाबो खेन्दा हरदों लोगोसे BTC ओनसोलाव थानाय जेसेबां माने साख्रिआवलाफोर दङ बिथांमोनाबो जोंनो थोजासे नङाब्लाबो जोंनो जि हायो बे अनसुंथाइखौ हरदों बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोङो साबायखर बावनायबो थाबाय बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन माने प्रेस मिडियानि जायफोर माने बिथांमोन दं बिथांमोनाबो जोंखौ माने हायाब्लाबो माने रांजों हायाब्लाबो फिजिकेलि मरेलि बा बायदि राहाजों बिथांमोना जों माने मदद होदों बेनि थाखाय बिथांमोननो जोङो साबायखर होबाय